मोनसे दुखुनांथाव रादाब बाक्सा जिल्ला कुमारिकाटा पुलिस आउटपोस्टनि बेन्दोङाव थानाय आंगाराकाटा नतुन बस्ति सिमलिगुरि गामिनि 40 बोसोर बैसोनि रेन्था बसुमतारिया गोमानानै दङ। मिन्थिनो मोननाय बादिब्ला रेन्था बसुमतारिखौ दिल्लीनि गुरगावआव खामानि मावनो थाखाय थांनाय 9 फेब्रुआरि 2023 खालारखालि आंगाराकाटा गामिनिनो नारद बसुमतारि मुंनि सासे सुबुङा लानानै थांदोंमोन। ट्रेनजों थांबाय थानाय समावनो गारि सायाव प्रेसार जाखांनानै दिल्लीनिफ्राय गिदिंदोंमोन रेन्था बसुमतारिया। जेनेरेल दाबायाव गाखोनानै फैफिनबाय थानाय समाव बिहार पाटनानि गेजेराव मानसिया ट्रेनावनो गोमायो। लानानै थांनाय नारद बसुमतारिया गुबुन दाबायाव दंहैयोमोन, बेनिखायनो जेबो थाल मोनस्लाबाखिसै होनना मिन्थिहोदों। नखरनि सुबुङा दिनैसिम सुलाद लादोंब्लाबो जेबो खौरां मोननो हायाखै। बेनिखायनो सोरबाफोर नुदोंब्ला होखानाय जानबुं नाम्बाराव फोरमायहरनो थाखाय खावलायदों। बे जानबुं नाम्बारानो जादों 6900630357 आरो 9707354108।